Hello लोगोफोर माबायदि दं आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होननानै जों दिनैनि बे भिडिअ सावरायगोन दि सासे सुबुङा थैनायनि आगोल आगोल मा सानो एबा माबायदि गोसोआव जाखांफैयो जों खोनायो गोबां सुबुङानो बुङो सासे सुबुङा थैनायनि आगोल आगोल गाबोनो होननानै एबा थैखांनायनि उनाव गाबो दुखु जायो गोबां माबा माबि बेबायदिनो बाथ्राफोरखौ जों दिनैनि भिडिअआव सावरायगोन दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय गोबाव सम खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै नाम्बार 1 थैनायनि थिग एसे आगोलाव गोसोआव फैयो नखरनि सुबुंफोर बाय बाहागिफोर लोगो बायदिफोर जायफोरजों गोबां बाथ्रा सावरायनानै गोबां सम बारहोयोमोन नोंथांमोना गोसोखांनो हागौ माबायदि जागोन बे समाव नाम्बार 2 थैनायनि एसे सिगाङाव आफा इसोर सोरजिगिरिखौ गोसोखांनानै आरो एसे सम थांना थानो थाखाय होबावनायमोनब्ला जाय बिथांमोनखौ आं रायदोंमोन बुदोंमोन गाज्रि रावजों बुंफ्लांदोंमोन लोगोसे दुखु दाहा होफ्लांदोंमोन बिथांमोनखौ लोगो हमनानै आं निमाहा बिगौमोन नाम्बार 3 थैनायनि आगोल आगोल गोसोआव फैदों गावनि जोनोमफुरि जाय जायगायाव थानानै देरबोनाय गावनि आखाइजों गायनाय बिफां लाइफां बायदि मैया आरोबाव लोगोसे गावनि उन्दै समनि जोनोमफुरि न' जेराव बिमा बिफानि जाय बिथांमोना उन्दै समनिफ्रायनो जोबोर खस्थ' खालामनानैब्लाबो आंखौ फेदेरबोबाय लोगो बिथां जाय बिथांजों उनथिं साइकेल गिरायाव गाखोनानै गोबां गोलाव गोलाव लामा गिदिंबायनाय नाम्बार 4 थैनायनि आगोल आगोल गोसोआ लुगैयो गावनि असेफोरखौ गोसो बुंजासे नायनानै लानि जेब्लाबो जोबथायै गोबां बाथ्रा सावरायनो लुगैनाय नाम्बार 5 थैनायनि एसे आगोलाव मोनदां मोनोदि गावनि असेफोरखौ माब्लाबाबो नुनाय नंला होननानै आरो बे बाथ्राखौ साननानै गाबनो ओंखारनाय दायो बिदाय लानाय सम फैबाय साननानै मेगना लासैनो मेसिबलाङो नाम्बार 6 थैनायनि आगोलाव गोसोआव फैनानै गाबखांनाय मोनो बिमा बिफाजों बाजानानै बाम जानानै उन्दै समखौ बारहोनाय एबा देरनाय नाम्बार 7 थैनायनि एसे सिगाङाव मानसिया थांना थानायखौ सोलोंजेनजेनोसो अब्लानो जिउआ लासै लासै सोरगो फारसे आगान सुरलाङो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला येस कमेन्ट खालाम आरो नैबे चेनेलखौ फार्स्ट टाइम नायदोंब्ला मा जागोन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार गोबां बाथ्राफोर मोनथिनानै मोनगोन